आयै बेफोरखौ मा खोनादों आङो? मायो? मालै माथो नोङो सनियाखौ थैबाबो माथो होआ, थैबाबो नायफिना, थैबाबो सोमोन्दो लाखिया होननाया मा? नों माथो फैसा 5,000 सोना हरदोंनो हो? फैसा? सोना होआखै आं। सोर बुंनाय? सोना होआखै? नों आंखौ थगायनाङा आयै। अरे आयै सनियाया आंनि फैसा 50,000 खावना लांखादोंआनो। नों आरो बिनो मानो 5,000 फैसा सोना होबावनांगौ? सोना होआखैथ' आं। सोर बुंनाय? रतना बुंदों। मा? बे रतनखौ आं खिन्थानाङा होनना बुंदोंमोन। मानो खिन्थानांगौ दे नेरसोननो बियो? जारला जाबायना दा। मानो आयै मानो होनांगौ बिनो? सिखावसो बियो। आंनि फैसा 50,000खौ खावना लांनानैबो थोआखै बिनो आरो फैसा बिबावदों। मा बिनि हौवाया माबायदिलै हा? मा टाइपनि? जाख्ल'नो नागिरदों नामा? आबा नेरसोन, आं सोमोन्दो लाखिनो गोसो गैया बेजों। आं फनबो हरखाया, रायज्लायाबो। बेनो गाबै गाबै फन हरबाय नालाय सानसेखालि, बिनिखायनो आंबो हरबाय। हाजारबाबो आरो आं बिमा नालाय आबा, बिनिखायनो आरो हरबाय। हरामोन आङो। बेमार जादोंनो, बेमार फाथर जादोंनो, अपारेसन खालामगोननो हौवाखौ। बेनिखायनो हरबाय आङो। हौवानिया फाथर जाबानो नों हरगोन नामा? बिसोरजों जेबो लोब्बा लाखिनाङा होनना बुंखादोंआनो आङो। आरो नोंनो बुंदोंमोन माथो, नोंसो बुंदोंमोन आयै। दिनै नों मानो हरखो? दिनै हराखै, गोबाव जाबाय आबा। बेनोथ' नों मानो हरनांगौ? आं खिन्थु मोजां मोनासैलै आयै। नों मानो हरनांगौ? बे सिखावनो आंनि 50,000 फैसा खावना लांदों आयै। आंनो नांगौ। एबारनिफ्राय फन हरबाथाय नोङो आंनि 50,000 फैसाखौ बिफिन। एबारनिफ्राय खिन्थु हरनाय खोनाबावबा आं बिनि न'आव थांनानै नांज्लायहैगोन आयै। अबाव हाबा जाहैदों बियो? आंथ' खोनानाय बायदिब्ला माथो थास' मोखां लानिसो आलासि जायोनो सेंग्राया। बै थास' मोखाङाबो आंनो खिन्थायाखै र'। आं गुबुननि खुगानिफ्रायसो खोनादों। दे बांद्राय रागा जोंनाङा आबा। हरफ्लांबाय खेबसेखिनिखौ। बिमा नालाय माथो खालामबावनो आरो आबा। गाबै गाबै फन खालामबाय नालाय गोरोन्थि जाबाय आबा। आं हरला दे एबारनिफ्राय। हरनाङा आयै हरनाङा। सिखावसो बियो। आंनि 50,000 फैसा खावना लांदों बियो। एबारनिफ्राय खिन्थु हरबा दिगदार जागोन होनदोंना आयै। दिगदार जाखागोनानो। माथो नोङो फार्स्ट टाइमाव ओरैबायदि रागा जोंदोंमोन, जोंफोरखौसो बुंना दोन्दोंमोन माथो। बिजों सोमोन्दो लाखिनाङा, फनबो हरनाङा, माबो हरनाङा, रायज्लायनाङा होननानै। दा बुंदोंना आबा, गाबै गाबै फन हरबाय नालाय बिनिखायनो हरफ्लांबाय खेबसेखिनिखौ। एबारनिफ्राय हरनांला दे आयै, हरनांला। जागोन दे, हरला। मा बुंबावनो आबा, नोंनि नोंनानावखौ। हाबा जाहैनानै फस्थायदोंसो बियो। हौवायानो खाम गैया बिनिया। फैसा थाइसे होआनो, खामानिखौनो मावानो। ओरैबायदि गाज्रिनो बिसोरनि न'खरनि अबस्थाया। गाबै गाबै फन हरबाय नालाय आंनियाबो गोसोआ गलिबाय। आं सनियाखौ जोनोम होदों आबा। आंसो मिथिगौ बेसेदि दुखु मोनो। मोजांनि थाखायसो आं रायोमोन बेखौ। दा फस्थायदोंना थांनानै। टेनसनलै आबा, आं जोबोद दुखु। बै सनियानि थाखायनो सान्थि मोना आङो। मा एसे गाज्रि जालांखो बे टिल्लुआ? मानसिखौ एसेबां बोसोर नेहोनानै, मानसिखौ एसेबां बोसोर गोसथोनानै दा बेफोरबायदि गारबा जायो नामा? रायहरदो आंबो दाखालियो। थेवब्लाबो बुजिया, गावनिखौल' अं अं। बुजि मोनालै आब'। बुजायबाबो बुजि मोनला। बांद्राय दुगा जाबाय बे टिल्लुआ। औ बेखौनोथ'। दा लैथोस्रिया मा जागोन देनाय? खम दुखु मोनगोन बियो। बेनोथ'। आंखौ बियो बुंदोंमोन दाखालि, बिना जुदि गार्लफ्रेन्ड दङ होनना मिथिबा आंनो खिन्थादे बाजै होननानै। आं खिन्थायाखैलै। आरो बोरै खिन्थानो देनाय? सहायनोनो हागोन ना बियो? बेनोथ' सहायनोनो हागोन ना? आंथ' दा टिल्लुखौ ओरैबायदि रागा जोंदों। सोर सिख्लाखौ मोननानै बियो गारखो दे लैथोस्रिखौ? नाङा जाखो? अबेनिनो सिख्लाया? आंखौ खिन्थायाखै बियो आंनो। नोंनो खिन्थादोंना सोरो? सोरबा माथो महर गोसानो। अबेनि बे सिख्लाया? मोनथियाहाय अबेनिबा, खिन्थायाखै आंनोबो। दाखालि सोंदोंमोन आङो। फनखौनो हराखै आङो रागा जोंनानै दा। सानथामसो जाबाय फन हरिया। हराखै आं, रागा जोंसोदों। आंबो जोंदों आरो आंबो हराखै। दे माथो खालामबावनो आरो, महाराजा मानसि। दानो बांद्राय बुंबाबो दायसो जागोन। औहाय, जेबोखौनो बुंनो हाया जाना थागोन दानो। मानसियानो माबा सम सम क्रेकसो जायो खोमा। औ जायाबा, क्रेकआनो बे मानसिया, क्रेक। क्रेकबो दुगाबो। औ दुगाथारबो मानसिया। आथिं खरा जाना थानायाव मानसिया एसे मोजां जादोंमोनलै, ओमफ्राय दा मोजां जानायखाय आरो एसे बोरैबा जालायबाय।
मानसियानो माबायदि आं हमनोनो हाया ना मोजां ना गाज्रि औहाय नङा मानसिया मोजाङानो थेवब्लाबो दुगाद्राय बिदिखौनो बुंनांसिगोन नङा दा लैथोसिखौ मानो गारनांगौ देनाय गावगायानो लाबोनो जाबाय थानाया दा नाङा जाबाय आरो सोर महर गोसा सिख्ला बियो बै सिख्लाया मोजां मोननाय थानायखौ मोनथिदोंना मोनथियाखै ना बेबो लफिया धोनिखाय मोजां मोननोबो हानाय गार्लफ्रेन्ड दङ होनना मोनथिनायाबो मोजां मोननोबो हानाय बिदिनोथ' सानदों आंबो दे होमबा मोस्रोम दोनथ'नि आइया लिंहरदों र' आयं किसमिसालाय माथो दिनै माथो खोनायाखै गामियाव थांदों बियो बै बिलाइ सिलानायाव थांदों खान्थाल दङनो मालाय दासिमहालागै बिसा खान्थाल जानो थांदों ओमफ्राय सनियालाय माथो खौरां बाद होलायाबो बे सिखावखौलाय आरो मा बुंबावनो दङ खोना मोजां नङानोलै बिसोरनियाबो अबस्थाफोरा बारा दे होमबा दोनथ' औ दे बेहायखौ बेफोरबायदि सानाखैमोन आं ओइ खोनादोंना मायो आइया सनियाजों थैबाबो सोमोन्दो लाखिया होननाया थैबाबो नायफिना होननाया 5,000 मानि सोना हरदोंनो माथो फैसा मा आइया सनियानो 5,000 फैसा सोना होदों बेखौनोथ' ओरैबायदि रागा जोंदों आङो मानो सनियानो 5,000 फैसा सोना होनांगौ ओरैनोबाबो बियो आंनि 50,000 फैसा खावना लांखादों साला थैबाबो निमाहा होआ होननाय मानसियानो फैसासो सोना होगारगारबायलै आं आसरित मोनदोंलै बादियासो सिरि सिरि सोखोमादों बै रतननि मबाइलजों सोना होदोंनो बेफोरबायदि मानसिनोनो आरो फैसासो सोना होबावबाय होनबा आइयाबो नोंनि 50,000 फैसाखौबो खावना लांबाय आरो किसमिसनि सनाखौबो बिनो खावदों आरो ओमफ्राय आइया मानो बेफोरबायदि खालामनांगौ देनाय नुदोंना आइयाबो माबायसि सोर सैमानि फिसाजों थांदों बियो सोर सैमानि फिसाजों साला जाख्ल'नो थाखायसो मोजां मोनदोंमोन खोना बिखौ मोनजाया खोमा बेनिखायनो न'निफ्राय फैसा बिहरदों लाजि गैयिया आंनि फैसा 50,000खौ खावना लांनाबो थोआखै आरो साला 5,000 फैसा बिबावदों आरो आइयाबो मानो एसेबां गलि लांखौ दे थाबैनो मानो होनांगौ 5,000 फैसाखौ सोना बेनो आइनियाबो एसे गोरोन्थि जादों दे हरनाङामोनथ' र' सिखावसो बियो आं हले फिसाजोबाबो रागा जोंगोनहाय बेफोरबायदि सिखावफोरखौ निमाहाखौनो होनो हानाय नङा खोमा होनबा गावगायानो एसेबां रागा जोङोलै जोंफोरनि सिगाङाव बेसेबा रागा जोंदोंमोन सानसे समाव ओमफ्राय सिरि सिरि रतननि मबाइलजों 5,000 फैसा सोना होबायनोलै थै आंथ' मालाबा आंनियाव फन हरबाथाय डाइरेक्ट आंनि 50,000 फैसाखौसो बिखागोन औ मा मेथाइ लाबोनो होदोंमोनलाय बावलायलांबाय आं लाइमोन आब'आ गुलाब जामुनखौ जानो बेसेबा मोजां मोनो फेभरेट बिनि गुलाब जामुनखौ लाबो बेसे जागोन जोंफोर मानसिफोरा बिसोरथ' सानैल'सो ओमफ्राय जोंफोर थांबा साब्रैल'सो मोनबा लाबो ओमफ्राय बियो चकलेट जानानै मोजां मोनो चकलेट लाबो ओमफ्राय बिदिनो कुरकुरिबो लाबो ओमफ्राय माबा कालाकनखौबो जाना मोजां मोनो बियो ओमफ्राय डाइग्रिप्स बिस्किटआ बेखौ लाबो ओमफ्राय जिलाफि मोनगोन ना मोनाबा जिलाफिबो लाबो मोनोबा जिलाफि मोनाबाबो बै बुन्दिया भाजाफोरखौ लाबोबानो जाबाय गोसोआवनो थागोन नालाय फन हरना सोंहरबानो जाबाय दे होमबा नों थाथ'गोनबालाय आं थांना फैनोसै दखानाव लायना फैनोसै औ थां लाइमोन आब'लानि लामाखौबो बावबाय र' आङो बेसेबा बोसोर जाबाय थाङिया जेबो नङा मबाइलनि जुग दे जेबो टेनसन लानाङा गामिनि नामखौ गोसोआव थाबानो जाबाय थांगो होमबा लायदो मेथाइफोरा दे होमबा नों बेयाव जिरायना थाथ' आं थांना फैनि दे हेलौ लाइमोन आब' बेसे सफैखो र' आब' नै जोंफोर दखानावसो हाबदों दासो ओंखारबोदों जोंफोर न'निफ्राय नै सौबो मोनदों बिग्रायखौ मेथाइ लाबोनो होदों र' आङो दे आं आरो मोनफैसिगोनसो नामा ओंखाम संनायावनो मानायावनो गोबाव जाबोबायलै आब' ओंखाम संबोदों आं दिनै आइयाबो एसे बोरैबा मोनदोंनो बिनिखायनो ओंखामखौ संबोबाय आङो नङाबालाय आइया संगौमोन दे होमबालाय फै नेगासिनो नोंसा अनजालु गुमैयाथ' बेसेबा सोंगासिनो माथो दाबो सफैला होननानै थांगासिनो गुमै दंना गैया खाथियाव गैया दखानाव थांदों बिबो दे थांगासिनो ओमफ्राय नोंलाय माथो खालामदों साहा लोंनो नागिरदों र' बेसेबा गोबावनि उनाव दिनैसो नुसिगोनहाय नोंसोरखौ औ आंबो फैयाना नोंसोरो बोथोरानो बांद्राय गरममोन ना बेनिखायनो थांनाय जाया दे मोजाङै फैबानो जाबाय दे होमबा आब' साहा लोंदोंबालाय औ लोंनि र' दे होमबा ना दे जों थांगोन होननायखाय बेसेबा खुसि मोनखादों लाइमोन आब'आ
लोगोफोर दिनै खिन्थु भिडिअखौ गोलावैनो बानायदों दे आङो सानसेया भिडिअआवनो नांबाय दङ खुगा सुगा रुवायलायलांबाय लोगोफोर नोंथांमोना खिन्थु लाइक कमेन्ट होनो बावनाङा दे कमेन्ट हराबाबो लाइकखौ हरथार आरो जायबा साबस्क्राइब खालामना लायाखै साबस्क्राइबबो खालामना ला लाइक कमेन्ट हरग्राफोराथ' हरखाबाय थायो देनाय थेंक इउ नोंथांमोननिसिम जायबा सानफ्रोमबो लाइक कमेन्ट हरो नाथाय सोरबाया नायनाल' दोनो आरोना लाइकबो हरा कमेन्टबो हरा दे जेबो नङा दे जुदि नायनानै मोजां मोनदोंबा लाइक होबानो जाबाय दे होमबा लोगोफोर दानिया भिडिअखौ नायदो टिल्लुखौबो वेटिं मोनदों ओमफ्राय बिनि एक्सखौबो वेटिं मोनदों आं थारमानेखि बिसोर सानैया रायज्लायदों दिनैबा हले नागारनायाव गैया आं सिख्लाखौ फन हरनानै रायहरथारनोसै होमबा एक्सजोंनो रायज्लायबाय थायो आरो नोंनि बयफ्रेन्डआ आयु औ गावगायानो नांला होननानै आंखौ गोसोथोबाय थेवब्लाबो बेजों माबा गेजेर गेजेर रायज्लायबाय थायो गेजेर नङा सानफ्रोमबो रायज्लायो खोमा वेटिं मोननायालाय वेटिं मोनबाय थाया थेवब्लाबोथ' आं रायज्लायनांला होनना बुंदोंमोन दिनै मानो रायज्लायबावनांगौ र' दिनै आं सिख्लाखौ रायहरनोसै बिनि एक्सखौ बिनि एक्सआ होमबा दाबो गारनो हायाखै ना मायो आयु ओहो गारनो हायाखै साला बान्दोरा मोख्रिया बेसेबा सैया खालामगासिनो टिल्लुआ थेवबाबो बियो मानो बुजिनो रोङाखै दाबो गारनांगौ ना होमबा नोंनिया बयफ्रेन्डआ खिन्थाना लाखायाखै होमबा नोंखौ मोजां मोनबाय होननानै जेनेबा गावगायखौ नांला आं गुबुन गोसोथोबाय होननानै खिन्थाना लायाखै होमबा लायाखै बियो गावनो नांखालायानोबा डाइरेक्ट नांला होननानै बुंनांगौ ना माबा सुइसाइड खालामजानो गिनानै जेबो बुङाखै बिदिसो होमबा औलै बर' प्लास रागासो जोंलायलाङो आङो नङा बिसोर सानैया ब्रेकआप जालायाखै होमबा बिसोर सानैनि गेजेराव ब्रेकआप जालायदोंना जायाखैलै बुंना लायाखै टिल्लुआ आंना बयफ्रेन्डआ बुंना लायाखै दासिमबो जेनेबा गार्लफ्रेन्डखौ बियो गारियावनो नोंखौ लादों नामा होमबा जेनेबा मा होनना बुंबावनो आङो बर' प्लास बेयो माने गार्लफ्रेन्डजों मोजाङैनो दंथ'योमोनलै आं आरो सानसेखालि आइजों आदाखौ खबर लानो थांबायना बिसानाव आलासि जानो ओमफ्राय आंखौ नुनानै फसायबाय ओमफ्राय आंनिबो नाम्बार लाबाय ओमफ्राय दा गावगायानो गार्लफ्रेन्ड थाखानायनि उनावबो आंखौ फसायनानै गोसोथोबायलै ओमफ्राय आंखौ गोसोथोबाय गार्लफ्रेन्डखौलाय मानोथ' दाबो गारनो हायाखै जेनेबा गारनो हादोंबाबो बुंना लानो हायाखै दासिमबो आंनो नोंखौ नांला होननानै बियो बुंनोथ' हागौना आंनो नोंखौ नांला आं गुबुन सिख्ला गोसोथोबाय होननानै बिदिसो होमबा होमबा नोंनिया बयफ्रेन्डआ गार्लफ्रेन्ड गोनांखासो आरो होमबा बिनिया गार्लफ्रेन्डआ दुखु मोनसिगोन खोमा ना बिनि दुखुखौलाय मानो नांगौसि बर' प्लास दादि टिल्लुनोदि आंनि बयफ्रेन्ड बिनो नांखालायानोबा आंबोथ' बेखौ जबरदस्ति मोजां मोनाखैना गावगायासो आंनो गार्लफ्रेन्डखौ नांला आंना गार्लफ्रेन्डआ आंनिख्रुइबो देरसिन आंनो नोंखौसो नांगौ होननानै गावगायानो लाबाय नोङो थेवब्लाबो खेबसे बुंनांगौमोन नोंना माथो गार्लफ्रेन्ड दंखायो आं नाङा होननानै बुंदोंमोन बुंनाया नोंना माथो गार्लफ्रेन्ड दंखायो होननानै थेवब्लाबो दा बियो गार्लफ्रेन्डखौदि नांला होनना बुंखाबायानो ना थेवब्लाबो बिसोरो ब्रेकआप जालायाखैबा जेनेबा नोङो गेजेराव हाबनाय रखम जाबाय आरो ना मा आं गेजेराव हाबाखै गावगायासो आंखौ गोसोथोग्रोदों थेवब्लाबो आं नोंनि जायगायाव थाबाथाय आं लायामोनहाय बेखौ मानोना बियो गार्लफ्रेन्ड थाखानायनि उनावबो नोंखौ लादों जेनेबा गार्लफ्रेन्डखौ थगायनाय रखम जाबाय आरो ना बिनिया आं बेफोरखौ जेबो मोनथियाहाय जिखि जाया दा आंनो सेंग्राखौ नांगौना एसेबां धोनियाथ' धोनि र' बिजुलि नाथाय बिनिया गोसोआ माथो एसे बोरैबा जेनेबा गार्लफ्रेन्ड थाखानायनि उनावबो नोंखौ नुनाय लोगो लोगोनो गार्लफ्रेन्डखौ गारबाय मा बेफोरबायदि नङाहाय मोजाङानो आंनि बयफ्रेन्डआ बेसेबा मोजां आं थांदोंना बिसोरनि न'आव दादि बिनि गार्लफ्रेन्डआ एसे बैसो जाबायना गोसोआनो गैखालाबा बिनिया बेनिखायनो आंखौ गोसोथोबाय आरोहाय आं मिथिलाहाय मा र' बर'ब्ला सोर थाथ' आं बिनि गार्लफ्रेन्डखौ रायहरनि र' हेलौ सोरो आङो टिल्लुनि गार्लफ्रेन्ड टिल्लुनि गार्लफ्रेन्ड औ आङो टिल्लुनि गार्लफ्रेन्ड टिल्लुनि मोजां मोननाय अन्नानै नोङो आंनि बयफ्रेन्डनो फन SMS जेबो हरनांला नोङो बेफोरखौ मा बुंदों टिल्लुनि गार्लफ्रेन्डआ आंसो दिनै जोंफोरनि मोजां मोनलायनाया 7 बोसोर जाबाय नोंनो आरो आंखौ आंनि बयफ्रेन्डजों रायज्लायनो बाधा होनो फैदों प्लिज ना मानो बुजिया टिल्लुनो नोंखौ नांखालायानोबा नोङो बेखौ हारसिं मोजां मोनबाय थाना मा लाब नोंखौ नांखाला बिनो आंखौसो नांगौ
नोङो जोंफोरनि मोजां मोनलायनायनि गेजेराव हाबनानै बेफोरबायदि बुंबा जागोन नामा? दिनै टिल्लुजों आंजों मोजां मोनलायनाया 7 बोसोर जाबाय। हाबायानो जासिगोन जोंफोर मागोनि उनाव। नों मानो बेफोरबायदि बुंनो फैदों? नोंसो थां टिल्लुनि लाइफनिफ्राय थां गोजानाव प्लिज अननानै। नोंथ' मैया दाखालिल'सो फैदों बिनि लाइफआव, नाथाय आंथ' 7 बोसोर जाबाय। नोङो सासे सिख्ला मानसि जानानै सासे सिख्लानि दुखुखौ मानो बुजिया? टिल्लुनि थाखायनो आं गोबां सेंग्राखौ रिजेक्ट खालामबोबाय। हाबा जायालासिनो थाबाय इसिबां बोसोरसिम। नोङो बेफोरबायदि बुंबा जागोन नामा? प्लिज अननानै बिनानाव, नोङो टिल्लुनि लाइफनिफ्राय गोजानाव थां, जोंफोरनि गेजेराव हाबनाङा। What nonsense? नों मानो बुजिया? आरोथ' आं नोंनि बयफ्रेन्डखौ बुंबायना लायाखै। नोंसो आंखौ सिगां मोजां मोनग्रोदों। आरो आंथ' बुंखादों नोंहा माथो गार्लफ्रेन्ड दंखायो, आंखौलाय मानोथ' प्रप'ज खालामबावदो होननानै। नाथाय बियो बुंदों दि आंनि गार्लफ्रेन्डआ बैसो जाबाय आरो नांला, आंनो बेखौ नांला, नोंखौसो नांगौ होननानै बुंदों बियो, मिथिबाय? मा? टिल्लु बेफोरबायदि बुंमारदों? औलै औ। नोंखौ जुदि बियो मोजां मोनमारोबा मानोथ' आंनि सिगाङाव बुंना लायाखै? खोनासं सिख्ला, आं सैथो बाथ्राखौनो बुंनोसै। नोंखौ सुसाइड खालामजानो गिनासो बियो बुंना लायाखै, मिथिबाय? मा? औ, माथो टिल्लुआ नोंखौ सेया खालामगासिनो। नोङो मा बेखौ हमनो हायाखै नामा? सेया खालामबाय थानायावनो नोङो मोनथिनांगौ ना, हमनो हानांगौ। आरो जायबा मानसिनो नोंखौ नांखालायानोबा नों हारसिं बेखौ मोजां मोनबाय थाना मा लाब? जबरदस्ति मोजां मोनना मा लाब? बिनिसायसो नोङो बेखौ गारनायानो साबसिन। नोंखौ नांलानो बिनो, मिथिबाय सिख्ला? अननानै गारदो बेखौ। नोङो बिनि लाइफनिफ्राय गोजानाव थां, हौवानि आंखाल नाङाखै। जागोन दे, जागोन। नोंसोरनो मोजां मोनलायदो, नोंसोरनो संसार जालायदो। आंनो नांला, आंनो रावखौबो नांला। ओरैनो बुंनायल'जों जाया, नायबाय था खिन्थु सिख्ला, नोङो आंनि बयफ्रेन्डनो फन हरबाय थानांला, मिथिबाय? जोंफोर हाबाबो जाखासिगोन, मास मोनसेनि उनावनो जोंफोर हाबा जासिगोन। नोङो जोंफोरनि हाबाखौ बन्द खालामनाङा, मिथिबाय? जागोन दे, नोंनि बयफ्रेन्डनिफ्राय गोजान जासिगोन आङो। टिल्लुनिया गार्लफ्रेन्ड दंमारो। टिल्लु, नोङो आंखौ मानो बेफोरबायदि खालामखो? नोङो आंखौ इसिबां बोसोर नेहोनानै आंखौ बेफोरबायदि खालामबाय। नों आंखौ मानो फोथायनायावसो खालामखो? जागोन दे, जागोन। नोंसोरनि गोजानाव थागोन आङो। नोंसोरनो रुजु-रुमुयै खुसि संसार जालांदो। नांला आंनो रावखौबो। नांला आंनो रावखौबो। आं जेनबाय टिल्लु, नोंजों जेनबाय आङो। सानसेबाबो नांगोन बाबा टिल्लु, सानसेबाबो नांगोन बाबा। नों नायबाय था, आंनि जिउखौ नों धंस खालामनानै नोङो मोजाङै संसार मोनजागोन सानदों नामा टिल्लु? मोनजाया, सानसेबाबो धंस जागोन। साव होनोथ' मोना रावखौबो, नाथाय आं दिनै नोंखौ साव होगोन। धंस जागोन नोङो, धंस। सानसे नङा सानसे आंखौनो नोङो गोसोखांगोन, बे लैथोसिखौनो गोसोखांफिनगोन नोङो। बर' प्लास, आं जोबोद खुसि मोनबाय। आं साला सिख्लाखौ दम होना दोनबाय। साला गोजान जागोन होनना बुंदों र', ओरैबायदि खुसि मोनबाय आङो। जोंनि लाइफनिफ्राय गोजानाव थांसिगोननो। नंगौ नामा? दुब्लि बर' प्लास। हाबा मोनजासिगोन, हाबा। साला टिल्लुनो मालाबाबो फन हरनो होआखैना आङो, हरलानो जाम्बिया साला। आंथ' दा टिल्लुनोबो खिन्थाया फन हरदों होननानै। आं खुसि मोनबाय दे, गोसोखौ स्रां मोनलायबाय। सिख्लाखौ आं दम होनना दोननो हानायखाय बेसेबा स्रां मोनबाय आं गोसोखौ। आयौ बाल, बे बिजुलिया मा बायसि मालानि बयफ्रेन्डखौनो सिना लाबाय। जेनेबा गार्लफ्रेन्ड थाखानायखौ मिन्थिनाबो मानो बियो रायलायबाय थानांगौ, दिनै मानो सानजेननांगौ? अन्थाव बाथाव सिखाया खम दुखु मोनदोंना, एसेबां बोसोर मोजां मोनदोंमोननो। या धोनिखायनो नुदोंना मालानि बयफ्रेन्ड माने सेना लायो ना, एसेबां लफियाहाय बाला।
नोंना गार्लफ्रेन्ड दंखायो आंनो नाङा होननासो बियो रायज्लायलासिनो थानांगौ ब्लक जक खालामना दोननांगौ उल्था बमबायनासो लाबाय बिजुलिनि गोसोआ मा एसे गेसाव आं बिजुलिजों लोगोखौनो जानो बाबायहाय बाला सिख्ला जानानै गुबुन सिख्लाफोरनि फिलिंसखौ बियो बुजि मोना आयु बियो रायज्लायामोनबा बियो सानसोआमोनबा बेखौ बियो लानो हानाय नङामोन ना बै चिल्लुआ थांसै थौ बेनिफ्राय थौना बर' प्लास बेयाव थानानै जोबोद मोजां मोनदों आङो थौ नङाबा सग'आव आं नोंनो चावमिन जाहोनोसै थौ ओरैबायदि खुसि मा जानो नोङो खालि बुंल' गुबुननि दुखुखौ हले बुजियाखै जाया आङो जानो गोसो गैया आया मानो गोसो गैया मानोबा आं न'थिंजायसो गोसोखांसोदों न'आव थांनो लुबैसोबाय आङो है माबा बर' प्लास मानो बेफोरबायदि थाला बालां बिसानाव गाबोन फुङावनो सिरि थांखोमानोसै आं होनबाबो आंखौ आमाइला लिंहरगासिनो आमाइलानि न'आव थांसै आंनो एसेबां गेसाव गोसोनि लोगो होनबा आंनि बयफ्रेन्डआबो जुदि धोनि जानायमोनबा आंनि बयफ्रेन्डखौबो सेना लागोमोन बियो नांसाबबाय आंनो बेफोरबायदि लोगो गाबोन फुङावनो सिरि थांखोमानोसै आं आमाइलानि न'आव न'आ ओरैनोबाबो बारा गोजान नंखाया बिसोरनि न'निफ्राय गाबोन फुङावनो सिरि थांखोमानोसै आं नाङा आंनि बेसे लोगो थुदे थांसै आंखौ खर'खौ बोरैबा मोन्दों उन्दुहैनोसै आं आया दसेनो मा जाब्रबो नोंहाबो थौ माबा आंहाबा बेसे खुसि नोंहाबा आरो खर' साबाय खुसियावनो नोंनो चावमिन मम' दौनो नागिरबाय थौ फिसा अम्बिकी नों आंखौ नायनो फैदों औ आयै मा एसेबो मोजां मोनाखै ना मायो मोनाखैलै आइ बांद्रायसो जादों ओंखामबो मोनजायाखैना मुलिफोरखौबो मोजाङै मोनजायाखै बेनि थाखायनो बांद्राय जालांबाय आंनिया बेमारानो नै आब' आं नोंनि थाखाय ओंखाम लाबोदों नै ओंखामा जा बेदरबो दङ दे नाबो दङ आंनि थाखाय ओंखाम लाबोदों जागोन दे मैयानिफ्रायनो ओंखाम मोनजायाखै आङो ओंखाम संना होग्रा मानसियानो रावबो गैया आंबो आरो हायाना संना जानोबो आंबो आरो मोनथियाना आब' एसेबां गोसा जाना दं होनना मोनथिथारा एकदम देहाखौनो लोरबां मोनथारदों आङो बिनानाव खर'खौबो गिदिंनाय मोनदों दे ओंखामखौ जाना हो एसे बोलो मोनगोन दे आयं दा नोंसोर दिनैसो होफैदों र' ओमफ्राय दायो गाबोनो सोर संना होगोन आइ अम्बिकी नङाबा नोङो थालांदो साननैसो थालां आङो हामागौ लागि नों था आइ अम्बिकी नङाबा आङो रानै थैगोन अम्बिकी नङाबा सानसे थायाखै मानो ओंखाम संना होनो मा खालामबावनो उफायबो गैया मानसिया नङाबा रानै थैमारगोन जोंबो आरो सानफ्रोमबो बेसे होफैबाय थानो थालां अम्बिकी जेबो नङा दे नाथाय आनै बैथिंजाय जमुनाबो हारसिं जाना दङ आंखौ लिंहरगासिनो आं गैयैखाय थानोनो सुखुवाखैनो दा आरो नोंसायाबो बिदिबा लोरबां जाथारगोन माथो दे जेबो नङा दे अम्बिकी साननैसोखौ थाथारदो नोंसाया हामागौ लागिबा हामखांनायनि उनाव थांबाव दे होमबालाय नाथाय आब'खौ आं मा होनना खिन्थानो बुंबानो जाबाय आइया थैहां जादों होननानै उफायबो गैयाना दा ओंखाम संना होग्रा मानसिबो रावबो गैया बिनिखायनो थाबाय होनना बुंबानो जाबाय जागोन दे आनै आब' थागोननो दे साननैसो नोंनियाव थागोननो नोङो हामागौ लागि थागोन नों हामखांनायनि उनाव थांफिनगोननो थागोन आइ नोङो दे था आइ था नङाबा नोंसाया थैगोन था जेबो नङा दे आं जेबो बुंला नों जेसेबां दिन थायो थाबाय था नोंनि लोमजानाया हामखांनायनि उनावनो थांगोन आङो थाबाय थाया औ दे आइ जागोन दे दे दानिया ओंखामा जादो आयं माथो लोरबां जादों नों सिखारदो सिखारनानै ओंखामा मखा मखि जादो आरो बेदरनि हाराफोराबो उख्रुब जा लकेल दाउनिसो हारायाबो भिटामिन थायोनो नों मानसिया लोरबां जादोंना दसेनो बोलो फैगोन जा आरो बोलोआ दिहुन अम्बिकीयाबो नोंजों थाबाय थानो हाया मालाय बिनियाबो ओजों बिबो दङ बिबुआ नेगासिनो नोंखौ नेबाय थानो हायाना जागोन दे गायदे आगै र' सिखारनोसै र' मैयानिफ्रायनो जायाखैना बिनिखायनो एकदम खर'खौनो गिदिंनाय मोनदों आं लकेल दाउ दङबा एसे बोलो फैगोन खोना र'
नोंसाबो माथो माथाम ना माब्रै दङ आयं नोंनियाबो बुथारना जा बोलो फैगोन नोंनिया एख' बेमार जायाखै नों मोनजायैनिसो बेमार जादों नों लोरबां जादों मानसिया नोंसालाखौ मोजां होननानै लाखिग्राया दा मोनदोंना बुसिन बुंनानै थांबाय माथो ओंखामबो होजायामोन माथो नोङो हा गायदे सिथाथ' दा मानसिया बेमार जादोंना जेबो बुंथ'नाङा बुंनो गोसो जायोलै जायो बुंनो गोसो जायो फैसानि एसे गोनांथि जादों खजानाखौनो एसे फानहैयो र' खजाना आइ लाभ इउ नोंखौ जुदि आं मोनबा लाइफआव आंनि लाइफआव जेबोआनो गैयामोन ना आं बिजुलिखौ मोनगौमोन ना बेफोरबायदि आजादियै थानो मोनगौमोन नोंखौ मोनि सिगां जोंफोरनि लाइफआ बोरैमोन ओंखाम बोथिसेखौनो मोनजायामोन जोंफोरो थास'फोरखौनो रुना जालाबायोमोन दादै मादै आनै आमाइ रावबोआनो जोंफोरखौ केयार खालामामोन रावबोआनो खबर लायामोन नाथाय जेब्लानिफ्राय जों नोंखौ मोनदों अब्लानिफ्राय जोंफोरनि जिउआव जेबो खैफोदानो गैला आङो एक्सिडेन्ट जानानै आथिं लेंग्रा जाना थानायावबो आं फैसा गैयामोनबाथ' आंनि आथिङा हामनाय नङामोन भगबाना जोंफोरखौ अनमारदों दे बे खजानायाबा सोरनिमोन सोना दोननोसै र' अबावबा रामोन्दाया फैफ्लांगोन गरनैसो फानहैनि बिजुलिनि फुजायाव दख'ना होननांगौ ना दामिदनि दख'ना बिमानोबो होनांगोन आरो रामोन्दानोबो होनांगोन बिबारि आब'मोनाथ' दा हाबा जाबाय बिसिना हौवाफोरानो धोनि गोजा मालाय हौवाफोरानो होगोन हेलौ सना हेलौ मा खालामदों दङ ओरैनो मायबा मोनसे बुस्थु नायबाय दङ आं बिराद समायना बुस्थु मा बुस्थु ओइ माबा जेबो नङा दे बिबार अ टिल्लु आं दिनै जोबोद खुसि बा मानि खुसिलै बिदिनोसै नोंखौ मोननायनि आंखौ मोननायनि दिनैसो खुसि जादों नामा बिदि नङाहाय मा जेनेबा ओरैनो बाथ्राफोरखौ जोंफोरनि बाथ्राफोरखौ आं साननानै मिनिनो ओंखारदों खुसि मोनदों आङो मा एसेबां लाखि आंदि नोंखौ मोनदों टिल्लु आंबो गावखौनो गाव बेसेबा लाखि सानो मानोना नों बायदि एसेबां मोजां सिख्ला एसेबां समायना सिख्लाखौ आं मोनबाय जों सानैबो लाखि दे ना ओमफ्राय नोंनि एक्सआ नोंनो फन हरबावदों नामा ओहो हराखै दहायनिफ्रायनो हराखै आं बेखौ केयार खालामालै सना आंनो बेखौ नाङा नोंखौसो नांगौ नों बेखौ सोंबाय थानांला आं गारखागोन होनदोंना थेवब्लाबो आरोहाय सोंबाय ओरैनो आं दिनै जोबोद खुसि मानो बुङा मानो बिदिनो ओरैनो बुंबायना जेनेबा नोंखौ लोगो मोननायनि ओमफ्राय सना नोंखौ लोगो हमनांगौमोनलै ओमफ्राय दाथ' फुजाबो सफैथारबाय आंथ' दख'ना बायनो रोंनाय नङा नों बायना लाबानो जाबाय आं दायो नोंनो 10,000 सोना हरगोन मा 10,000 औ 10,000आ जाया होमबा जागोन दे नोंसा आदाखौ बुंना दोनखाबाय आङो बिजुलिनि दख'ना बायनो फैसा हरनाङा होननानै आं हरगोन होनना बुंना दोनखादों खिन्थादोंना खिन्थायाखै नोंसा आदाया खिन्थायाखै आंनो बे आदायाबो जाम्बा रखम सिरि थाबाय थायो जेबोखौनो बुंनो नागिरा जिखिजाया आं फुजायाव मोजां दख'ना बायगोन गांसे ओमफ्राय बिदिनो आङो स्टाइलिश गस्लाबो बायगोन मासे मोजां नोङो टिल्लु मासे अनो आंखौ आंना ओरैबायदि खुसि माने खुसिखौनो आं फोरमायनो हाया आंनि बेसे खुसि मालायखौ दुखु होनानै गावगाया खुसि जासोदों माखौबा थानोनो बासोबाय आं माला हर जायो दा मालासो आङो बेखौसो जाबाय दं गाबोन फुङावनो ओंखारलांगोन आं बानो गाज्रि मोनोबा मोनथोंसै नाङा आंनो बेफोरबायदि लोगो अबावबा आंनि बयफ्रेन्डजों मानि लाइन मारिग्रा खालामगोन बियो ओरैनोबा आंनि बयफ्रेन्डआबो साइज गोनां आरो साख्रिबो मोनां जाना दंखायो दे फुजायाव खिन्थु फैयालासिनो थानाङा दे नों जुदि फुजायाव जोंहानाव फैयाना आं ओरैबायदि दुखु मोनगोन ओरैबायदि गाज्रि मोनगोन आं गाबगोनलै नों फैयाबा आयौ माबायदि बुंथारो जुदि आइया थाङाबा मा जागोन नोंसा आइया जुदि फैयाबा नों आंखौ बुंबानो जाबाय आं नोंखौ लायनो थांगोन जागोन दे ओमफ्राय गामिनि मानसिफोरा मायबाफोर बुंबा गामिनि मानसिफोरालाय मा बुंनो दे आरो बुंबाबो बुंथोसै ओरैबाबोथ' आं नोंखौ लाबोखासिगोन मास मोनसेसोनि उनावनो जागोन दे होमबाना आङो सगाव थांना फैनि र' दे दायो फैनानै फन हर दे बरो प्लास आंना दिनै खुसियानो खुसि नों मिथिगौ ना 10,000 फैसा सोना होगोन ना आंनो दिनै टिल्लुआ फुजानि दख'ना बायनो 10,000 हामदों आरोहाय नोंहानो बर' प्लास आंनि बायदि लाकि जानांगौ आंनि बायदि लाकि जों गामियाव आंनो बयनिख्रुइबो लाकिसिन दिनै बिनि एक्सखौबो दम होना दोनबाय
ओमफ्राय बुंबायदि बियो हरला नोंसोरनि गेजेराव हाबला होननानै आरो ओमफ्राय नै दानि टिल्लुआ बुंलायबाय 10,000 फैसा सोना होगोन होननानै माने खुसियानो खुसि आइयानो खिन्थानो थांनियो आङो आइनो खिन्थानो थांनि थाथ' दे आइनोबो होनांगोन नख'ना गांसे बेनि फैसाजोंनो ओजों आरो रामोनदा आदानि फैसायाबो बासिबाय आयै खोनादोंना टिल्लुआ आंनो दिनै 10,000 फैसा सोना होगोननो माने मानसियानो ओरैबायदि लबिया फैसानि थाखायसो गोसथोदों बियो फैसानि थाखायनो मालायनि बयफ्रेन्डखौ माने सेना लाबाय मालायखौ दुखु होनानै नों बेसेबां दिन खुसियाव थानो दे बिजुलि सानसे नङा सानसेबाबो साजाखौ मोनगोन नोङो उपरबालाया नायबाय थाखायो नों नायबाय था बिजुलि सानसे नङा सानसे बै फाब होनाय बुस्थुआ नांखागोन नोंनियावबो आरो सोर टिल्लु दामब्रा 7 बोसोर 8 बोसोर इउज खालामबाय गार्लफ्रेन्डखौ ओमफ्राय दा नांला जाबाय माबायदि आयु बुहुमाव एसे गाज्रि मानसिफोर दङ आंहा बिसोरखौ नुनानै बोरैबासो मोनबायहाय हे भगबान माला सोराङो आं माला थांनो मोनो बेखौसो सिन्था गासिनो दा